थांनोबा थां आंजों थानोबा मोजाङै था खुलुमबाय गासैखौबो फिन खेबसेबाव आंनि गुबुन मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ फरायबाय ओमफ्राय आं दिनै प्रांक खालामनानै माने चान्सखौनो मोनाखै आरो ओमफ्राय फुंनिफ्रायनो ट्राइ खालामनानै सेस्था खालामगासिनो मोनाखै ओमफ्राय आं दा माने मार्केटाव थांनो ओंखारबाय मार्केटाव थांनायनि सिगां बेखौ मोनसे प्रेंक खालामनो सानबाय समबो गैला मोनाबायानो स' आं दा मार्केटाव थांनो रेडि जानानै बेखौ माने फन प्रेंक खालामनाय जादों माने जेनेबा आंहा जेनेबा सोरजोंबा एफेयार सोलिबाय थादों आरो बिदि आरो स' मा रिएक्सन जायो माबायदि रिएक्सन खालामो नायनानै नोंथांमोना बिथाङा दायो बाथरुमाव दहाय फैसिगोन खोमा स' A few moments later. बाहेराव बेरायगासिनो बोराया बेनो राइट टाइम थौदो स' रेडि नोंथांमोना फन खालामनोसै ओमफ्राय हेलौ औ बे रुमावनो दङ औ रुमावनो दङ ओइ मार्केट थांनो आं मार्केट थांबा फन हरगोन होनखाबाय दहायनो मेसेजाव बोराय दंबा मानो बुजिया मानो बुजिया आं हरगोन होनखाबाय आंखौ बुजियो नामा बोराय दङ बोराय फैगोन बोराया फैगोन मानो बुजिया मानो एसे अख्रा आं मार्केट थांबा हरगोन होनखाबायना नोंनो पीछे देखो पीछे पीछे तो देखो किधर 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 उधर देखो नो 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 अभी मजा आएगा ना भिड़ो ओए सुजु ले ओह नो मा हले नायनि मोबाइल मोबाइल लोगोसोना मोबाइल हर नायनि मोबाइल हर मोबाइल हर मोबाइल हर लोगोसो होनदों सोर लोगोजों बिदि सिरि सिरि रायलाय दहायनिफ्राय आं खोनागासिनो दं मा खोनादों दे नोङो खालि सब खोनादों खालि सासपेक्ट रबिना मा रायलायगासिनो दं सिरि सिरि खालि सन्देहल' लोगोआबो जोंबो रायलाय मोना नामा होमबा बिदि सुसुसां रायलाय नामा सिरि सिरि रायलाय नामा थांनो गोसोबा थां आरो आंजों थानोबा मोजाङै था आंनि डाइरेक्ट खोथा जेसां होनबाबो बुजिया लोगोजोंसो रायलायदोंना आं बहा होमबा बे हाथायाव थांबा फन हर बुंनायलाय मा बे बेखौ खोनायाखै आं लोगोजों बिदि बुङो नामा बिदि रायलाय लोगोजों मालाय लोगोजों माथो खोनाबाय थायो आं रायलायनायखौ एकदम गोसा गोसा रायलाय माथो दालाय माथो सिरि सिरि रायलायदों आं हले डाइरेक्ट वार्निं थांनोबा थां आंजों थानोबा मोजाङै था मोबाइल मबाइलखौलाय जेबो गैया मोबाइल हरब्रा ओंखायनोसो मैया नों लक खालामदों ना स्क्रिन लक खालामदों सिगां मानो अपेन दोनदोंमोन नों सारा स्क्रिन लक खालामदों मैयानिफ्राय आं बेखौ जास्ट खालामदों नोंखौ आं मानि थाखाय स्क्रिन लक खालामदोंमोन आल्लाह आं डाइरेक्ट बुंदों आंजों थानोबा मोजाङै था आरो थांनो गोसो दं थाला आं नोंजों खारनोसै आङो असान्ति मोनबाय आं थांदो होमबा बाबाय आं नोंजों संसार जानो आंखौ खेरखेराया बेबायदि लेंग्रा मानसिजों थाबाय थागोन नामा आङो आंबोथ' मोजां हौवा नांगौना होमबा मा नायगासिनो दं दासिम ओंखारला खत्म बाय बाय टाटा sorry Pura mobile nari, hot. Mobile nari hot. हम बासु खिलायो. आंनि बयफ्रेन्डनि नाम्बार दं Mobile को नाय. Mobile को नाय बासु मिथि. Wow, salah.
So माबायदि मोनखो रायजोफोर खारलांसिगोन सानथारदोंमोन खोमा ना बिथाङा मोजां माबा थांनोबा थांसै होनबाय ओमफ्राय ना आयौ थांनोबा थांसै होनबाय माने अरजाया आरो मा थांबाबो So bye bye रायजोफोर thank you so much आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थाबैनो गुबुन मोनसे भिडिअआव लुजार बानायजानायाव लोगो मोनगोन Bye bye love you all